जोङो बिजिरनानै नायदो 9 नाम्बाराव मा लिरनाय दं मालायनि हिनजावखौ दालुबै रोखा रोखा 10 हुकुमाव लिरना गालांनाय दं। लोगोफोर जेब्ला जोङो ससियेल मिडियायाव ओंखारो अब्ला नों हाजारखि मोजां भिडिअस लाबोआ मानो गोबां खावसेया मोजां थाखायो सापर्टार थाखायो आरो खायसेया हेटार्सआ थाखायो बयनियाबो जाय भिडिअ क्रिएटार एबा इउटुबार्स ना बिसोर गासैबो मिथिखायो जे हाजार मोजां भिडिअस लाबोब्लाबो हेटार्सआ थाखायो लोगोसे सापर्टारा गोबां थाखायो। स' बिनि गेजेरावहाय आं दुखु मोननाय फोरमायो आंनि फारसे आंनिफ्राय आरो जेनेखि मैया आङो बिनानाव रसमानि सायाव रिकुवेस्ट भिडिअस लाबोदोंमोन फैफिन होननानै स' बेयाव गोबाङानो दुखु मोननाय फोरमायहरदों लोगोसे गोबाङानो कनफिउज जादों नङादां खाराखैदां माब्रै जाथावगौ फोथायनो गोब्राब मोनदों बांसिनानो फोथायनो गोब्राब मोननाय कमेन्ट्सखौ हरदों आं नुनो मोनदों। स' आङो दिनैहाय बे बाथ्राखौनो लानानै आङो बुंगोन आं मानि खारनाव फैफिन होनदों थ' गोबाङा रं सानदों फैफिन होननांगौनि गोनांथि गैया मानो होनोबा हौवायानो जौ लोंनानै जुदि बुबाय थायोब्ला टर्चार खालामोब्ला सोरथो सहायनो हानो येस राइट नङा होमबा रावबो सहायनो हाया आंबाबो सहायनो हानाय नङा। थ' बिनि गेजेरावहाय हौवाया जौ लोङो ना लोङा आं बेखौ सिगां समनिफ्रायनो दानिल' नङा बे खोथाया दानिल' नङा मानो होनबा बेसेबांबा बोसोर जाबोबाय बियो आंखौ लोगो मोननाय जेनेबा ससियेल मिडियानि गेजेरजोंनो लोगो मोननाय ना जोंनिनो बुंनो थाङोब्ला जोंनिनो गामि खाथिनि अब्लाबो लोगो मोनफेराखै नाथाय बियो आंखौ बिब' हिसाबै ओरैबायदि गावनि दुखु गावनि जारिमिन बेखौ बियो आंनो फोरमायहरोमोन आब' बेबायदि होननानै जोङो दुखु सुखु मोजां रायलायबोखायोमोन। स' बिनि गेजेराव बियो आंनो फोरमायनाय बायदिब्ला बियो बुंदोंमोन आंनाव दासिमबो दङ मेसेजफोरा बियो बुंदों आब' आंनि हौवाया जौ लोंबाय थायो न'खराव असान्ति खालामबाय थायो गोबां बेबायदि बाथ्रा बुंदों आरोना गोदो दायो नङा दाबावबो एटलिस्ट 1 month जाबाय 1 month एग' मोनसे मेसेज हरदों। थ' जियानो जा आं बे बाथ्राखौ फोरमायो नोंथांमोननि गेजेरावहाय माने बियो बुंदोंमोन हौवाया माने लोंनानै बेबायदि दावराव दावसि खालामबाय थायो होननानै बुंदों बियो बेसेबां सैथो आं मिथिया आं हौवानावबो सोंहरबाय आरो आं हौवाजोंबो सापर्ट गैया मानो होनोब्ला आं थांनानै नुहैयाखै नङा होमबा आं सोंहरदोंसो हौवाखौ नोङो लोंनानै बुमारोमोन नामा नाथाय हौवाया बुंदों आङो लोंनाया सिगाङाव लोङोमोन दायो लोंलिया अब्लाबो आं बुंहरदों लोंनाय जानायनि गेजेरजोंनो न'खरा दावराव दावसि जायो लोंनायखौ नोङो दा बायदियाव फैफिनोब्लाबो लोंनायखौ नोङो थारला गारनांगोन होननानै आं बे बाथ्राखौ बुंहरदों हौवाखौ नाथाय आं बेखौल' बुङो बेखौल' माने आं लुगैयो बिनानावखौ फैफिनजानो आं मानो लुगैयो गोबाङानो बुंदों मानो फैफिननो ना हौवायानो न'आव असान्ति दोनोब्ला मानो फैफिननो थ' आं बे बाथ्राखौ बुङो जेब्ला जोङो जुलि जानाय समावहाय गोथौ इसोरखौ ना जों गाव गावनि फोथायजाथाव इसोरखौहाय जोङो सिकार खालामो एबा समाय लानानै जोङो जुलि जायो बे जुलि जानाय समाव मारै समाय लानायमोन ना दुखुआव सुखुआव थैस' थांस' आं नोंजोंनो लोगोआव थागोन होननानै बैफोर समायखौ लानानैसो जों जुलि जायो बै समाय लानाय जुलि जानायाव जेब्ला समाय लायो हौवा हिन्जाव बेखौ बोरै जोङो गोजान खालामनो नङा होमब्ला जों लिरनाय दङ इसोरा बुंलांनाय दङ नाथाय आङो इसोरा मा लिरलांनाय आं नोंथांमोननो खोन्थानि जेब्ला जोङो समाय लायो ना जुलि जानाय समाव जोङो जेब्ला समाय लायो अब्ला बुङो मुं लानानै बुङो ना नोंखौ गावनि हिन्जाव होननानै नाजावो नामा
बेफोरबायदि कुइसन दङ। औ आं नाजावो कुइसन खालामो दौरिया जेब्ला ना मा नों थैस' थांस' दुखुआव सुखुआव बिनि फोथायसुला लोगो जानानै थागोन नामा? औ आं थागोन। मा नों बिखौ अनगोन आरो मान खालामगोन नामा? औ आं खालामगोन। बेफोरबायदि रोखा रोखा लिरनाय दं। अब्ला आरो समाय लानाय दं। नोंखौ गावनि बिसाय एबा बिहि होननानै नाजावो आरो आं गोरायैनो समायलायो दि थैस' थांस' दुखुआव सुखुआव आं नोंनि फोथायसुलि एबा फोथायसुला लोगो जानानै थागोन, नोंखौ अनगोन आरो मान खालामगोन। नायदो बेफोर समायफोरा जेब्ला जुलि जायो बे समाव अनलायनायनि गेजेरजों समाय लानानै इसोरनि सिगाङाव रायजो राजानि गेजेराव ना समायलायो। थ' बिनि गेजेराव आरो लिरनाय दं। इसोरा बुंलांनाय इसोरा नोंसोरनि बे समाय लानायखौ फोथारथों आरो नोंसोरनि सायाव बोर होथों। इसोरा जायखौ जुलि खालामबाय रावबो मानसिया बेखौ दाबोखाथों। इसोरा बेखौ जेब्ला ना लोगो खालामबाय, जुलि जाहोबाय ना जुलि खालामबाय, बेखौ रावबो मानसिया दाबोखाथों होननानै रोखा रोखा लिरनाय दं। अब्ला नायदो जों मानो बोखानो? हौवा हिन्जावनि गेजेराव दावराव दावसिया बयनिबो न'खराव जायो। दे एसे एनैया जायो, बयनिबो न'खराव जायो। हाजारखि थाखा फैसा गोनां गेदेरानो जाया मानो ना एसे एनैया जाखायो। स' मानसिया दा बोखाथों। जों मानो बोखानो? जों बेकग्राउन्डनि मानसि, जोंहा जेबो राहा गैया बे नङा। जों मिलायहोनांगोन। गामिनि रायजो दं, समाज दं ना मानसिया दा बोखाथों होननायलाय जों मानो बोखानो? आं बेखौनो लुगैयो शास्त्रआव लिरनाय मथेयै आं माने फैफिनजानो लुगैयो। मानो होनोब्ला हौवा हिन्जाव मोदोम दरसे जाबाय। इसोरानो बोर होनायजों लोगोसे ना नोंसोर सानैजों हौवा हिन्जाव जाबाय। बिनि थाखाय आं फैफिनजानो लुगैयो। हौवाया दासिमबो नेनानै दङ एबा हौवाया रिकुवेस्ट खालामगासिनो दं। हौवाया बुंहरदों मैयाबो आंखौ अनाखानानो अननाय मोनदों, गोसोखौ दुखु मोनदों रायज्लायनो मोननानै। आं माबोरै थांना थानो? एथ' बोसोर 10 बोसोर बारबाय जुलि जानाया ना 10 बोसोर बारनानै बिसोरो सानैजों दुखुब्लाबो सुखुब्लाबो दावराव दावसिब्लाबो रायजो जाबोबाय। गथ' सासे मोनबाय। 9 इयार्सनि बेसेबां समायना बिसोरनि फेमिलि। माथ्र' लोंनाय जानायनि थाखायहाय दावराव दावसि जादों। बे नर्मेल। बाट हौवायाबो बुजिनांगोन मानि थाखाय खारदों, मा प्रब्लेममोन। नोंसोरो हौवा हिन्जावनि गेजेराव दावराव दावसि जानाया थाखायो होननानै बाराद्राय दावराव खालामनो नाङा। हिन्जावा सहायनो हादोंना हायाखै, हिन्जावा मोजां मोनदोंना मोनाखै, हौवाया बिजिरना नायनांगौ। आं लोंगोन बा आं जागोन बा आंनि हौवायाबा मोजां मोनगोन ना मोना, आंनि हिन्जावाबा मोजां मोनगोन ना मोना, बेखौ एसे साननानैसो संसारखौ जानांगौ। दा आङो जे नोंथांमोनखौ बुजायदों बे नङा, नाथाय आङो बिजिरनानै मोननायावहाय आं बे बाथ्राखौ बुङो। अरायसम आं बुंनो लुगैयो ना दावराव दावसिया बयनिबो गेजेराव जायो होननानै दावराव दावसि खालामलायबाय थाबा जाया। मिनि जागोनसो बयजोंबो। जोङो दायो गोबाङानो नुनो मोनदों, जों भिडिअ क्रिएटार, जोंहा मोजां सापर्टारबो दं आरो हेटार्सबो दं। दायो रसमाहाबो बिदिनो जादों। बेहाबो गोबां सापर्टार दङ आरो हेटार्सबो दं। दिनै हेटार्सआ मिनिदों, दिनै सापर्टारफोरा दुखु मोनदों, रिकुवेस्ट खालामदों फैफिन सिस्टार। दिनै हेटार्सफोरा मिनिदों। बै समावहाय मोजां मोजां बुजायदोंमोन, मोजां मोजां खोथा बुंदोंमोन, दा गावनो बेबायदि बुंजाफिननो गोनां जायो। बिनिखायनो दाबो जेबो नङा सिस्टार, आङो अरायसम आं नोंखौ फैफिनजानो लुगैयो। हौवा हिन्जावखौ मानसिया दा बोखाथों आरो जाय लानानै थांदों बै हौवाखौबो आं बुङो, नोंहाबोथ' हिन्जाव दंखायो, नोंहाबोथ' फिसा दंखायो। दानि जुगाव गेम गेलेनाय बायदि सोलिगासिनो, बेबायदिया गोबां महापाप। मालायनि हिन्जावखौ दा लुबै होननानै लिरनाय दङ। जेब्ला गोदो मसेनि आमोलावहाय गोदोहाय मसेनि आमोलाव इसोरानो अरनि सालायजों अन्थाइनि थाफायावहाय 10 हुकुम लिरना होलांदों। बेनो जाहैबाय मोनसेयाव लिरनाय दं, आंनो नोंनि इसोर, आंखौ नागारनानै नोंहा गुबुन इसोर दाजाथों। मोननैयाव दङ, प्रभु नोंनि इसोरनि मुंखौ नंखायखौनो दाला। जों बयबो मिथिखायो दे बे बाथ्राखौ। 10 हुकुम जेब्ला मसेनि आमोलावहाय इसोरा अरनि सालायजों अन्थाइनि
थाफायाव अन्थाइ थाफायावहाय रोखा रोखा लिरना होलांनाय बे दसुखुमा दासिमबो दं। 1 नाम्बाराव आंनो नोंनि इसोर आंखौ नागिरना नोंहा गुबुन इसोर दाथाथों। मोननैयाव दङ 2 नाम्बाराव फोरबो नोंनि इसोरनि मुंखौ नंखायखौनो दाला। मोनथामाव दं फोरबोनि सानखौ गोथारै दोन। मोनब्रैयाव दं नोमा नोम्फाखौ मान खालाम। मोनबायाव दं मानसिखौ दा सिथार। मोनद'आव दं जिनाहारि दाखालाम। मोनस्नियाव दं सिखाव दाखाव। मोनदाइनाव दङ नंखाय साखि दाहो। मोनगुआव दं मालायनि हिनजावखौ दा लुबै। आरो 10आव दङ मालायनि दोहोनफोरखौ दा लुबै। जोङो बिजिरनानै नायदो 9 नाम्बाराव मा लिरनाय दं? मालायनि हिनजावखौ दा लुबै। रोखा रोखा 10 हुकुमाव लिरना गालांनाय दं। अब्ला जों बेफोर गासैखौबो इसोरानो गोदोनि दिनावहाय अर सालायजों अन्थाइ थाफायाव रोखा रोखा लिरनानै होलांदों। दासिमबो बे 10 हुकुमखौ लानानै जों गोरा फोथायनाय थायोब्ला नोंखौ रावबो नोंखौ लांनोबो हाया आरो नोंनि गोसोआबो एसेग्राब गोरलै जानो हाया। बेनिखायनो फोथायनांगौ। बोथोरा सोलायबाय। फोथायनानै था, हौवा हिनजाव अनज्लायनानै था। इसोरानो जुलि होबायब्ला नोङो रायजो राजानि गेजेरावनो आरो इसोरनि सिगाङाव समाय लानानै जुलि जाबायब्ला नों बै समायखौ माब्रै सिफायनो हागौ? बुंनाय दङ मानसिया दा सिफायथों। इसोरानो जुलि होबायब्ला बेखौ मानसिया दा सिफायथों। मानसिया मानो जुदा खालामनो, नङा होमबा? जुलिया खेबसेल', थैनायाबो खनसेल'। नों थैनायखौ नोङो खनबेसे थैयो मानसिया? खनसेल'। जोनोमाबो खनसेल' जोनोम जायो आरो जुलिखौबो नोङो थांना थासान्दियाव एसेल' जिउ ना थास'लाइनि दै बायदि जोंनि जिउआ दानो दं दानो गैया। बेखौ लानानै नों माब्रै खननै जुलि जानो लुबैयो, खनथाम जुलि जानो लुबैयो? बेयो महापाप। गोबाङानो जुलि लायो बे गावनि इन्जय जाय बारे बारे जुलि लायो ना, बे गावनि इन्जय। नाथाय मिथिया बे जिनाहारियाव दङ नामा। बेनिखायनो लोगोफोर जों गोरोन्थिखौ बयबो मावो। जों गोरोन्थि बयबो बुङो। नाथाय जों सुद्रायनांगौ। जाय थांनाय 6 तारिखआवनो आङो भिडिअस लाबोदोंमोन, खारनाय भिडिअस। जाय सिस्टारा खारदोंमोन गावनि हौवाखौ गारनानै गुबुन हौवाजों, आं बिनि सायाव भिडिअस लाबोदोंमोन। नाथाय बियो सिरि सिरियै गावनि हौवाजों फैफिनबाय। गावनि हौवाखौ गोसोखांना फैफिनबाय, गावनि गथ' सानैखौ गोसोखांनानै फैफिनबाय। बेसो गिदिंफिननाय मोजां गियानि आखलनि हिनजावा। नोङो गोरोन्थि मावफ्लाङो। नोंनि गोसोनि लुगैनाय, नोंनि दान्दिसेनि लुगैनायखौ लानानै नोङो मावफ्लांबाय, खारफ्लांबाय। नाथाय नोङो हौवानि रिकुवेस्ट खालामनायाव फैफिनबाय। बेसो मोजां हिनजाव। दायो बेबायदि जाफिननो नांलिया। रिपिट खालामनो नाङा। गोरोन्थि मावनानै सुद्रायखांनायनि उनाव रिपिट खालामनो नाङा। आं बे रिपिट खालामग्राखौसो आं दुखु मोनो। दाबो जेबो नङा, आङो बिनानावखौ आं बुङो, रसमा आगै, दुखु सुखु नोङो आंजों रायज्लायोमोन। नों आंनो फोरमायहरोमोन। नों रोङैखौ आं फोरोंहरो, आं रोङैखौ नों फोरोंहरोमोन। गोबां बेबायदिमोन आरो गोबां रेसपेक्ट होयो बियो आंखौ आब' होननानै, आरो आं बहुद अनो बेखौ। थ' जियानो जा लोगोफोर, आं मैया भिडिअस लाबोनायनि थांखिया बेनो, हौवा हिनजावखौ गुबुन मानसिफ्रा दाबोखाथों। इसोरनि शास्त्रआव लिरना दोनजानाय बायदि, इसोरनि रावखौहाय शास्त्रआव लिरना दोनलांजानाय बायदियै आङो लुगैयो हौवा हिनजाव गोजान दाथाथों। थांनानै थासान्दियाव, जोंनि जिउ थासान्दियाव गावनि गथ'बाबो जों, गावनि हौवाबाबो जों, गावनि हिनजावबाबो जों आलाय सिलाय बेबायदि थानायखौ आं लुगैयो आरो। आं माबायदि बेसेबां आं मोजां आं बेखौ आं बुंनो थाङा। आंबो इसेबां मानि सिकियक नङा, गियानि मानसि नङा। जि दङ आं बेखौ अराय सम आं नोंथांमोननो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं बेखेवनानै होयो जेब्लाबो आरोना। आंबो एसेग्राब गियानि नङा। आंबो गोबां जेंनानि गेजेरजों, गोबां फाल्थु एबा गोबां खैफोदाव गोग्लैनायनि गेजेरजोंसो आंबो बेफोरबायदि गियानखौ मोनदों। थ' जोङो, आंखौ गोबाङानो बुंदों नोंबो बेबायदि जागोन, नाथाय बिदि नङा। आंबो हौवा गारनानै खारगोन, सानसे नुगोन। गोबाङानो बिदि गाज्रि गाज्रि कमेन्ट हरदों, नाथाय बेबायदि नङा। आंनि गोसोआ एसेग्राब बायग्रा नङा। मानो होनोब्ला आङो नैबेखौ गियो, मिथिबायना? बियो आंजों अरायबो लोगोसे थायो आरो बेयाव मा बोसोन दङ ना, बेयाव मा बोसोन दङ आङो बेखौ
आं पापिब्लाबो आं मोजां नङाब्लाबो आं बेखौ फल' खालामो। स' आंनियाव गिनाय दङ जाहाथे मोजोमसे जिउखौ लानानै जोङो अरायसम थांनानै थागोन बे नङा। जोंनि जिउआव माब्ला मा जालांगोन जों बेखौ रावबो मिथिया। नोंथांमोनजों सोरजोंबा आं सिनाय जाबाय, सोरजोंबा सिनाय जायाखै, नाथाय जोंनि जिउआ दानो दं दानो गैया। माब्लाबा समाव आंबो हरखाब थैनानै थाङोब्ला आङो मोनसेल' रिकुवेस्ट आं खालामखायो, आंनि थाखाय इसोरनाव आर'ज गाब, जाहाथे आंनि जिउमाया ना इसोरजों लोगो मोनहैफिनो। थ' बिनि थाखायनो आं गियो, आं माब्ला आंनि जिउआ गोमालांगोन जों रावबोथ' मिथिया नालाय, जों हठात गोमालांनो हागौ। नाथाय बिनि थाखायनो पाप मावनानै जोङो जुदि जोंनि जिउआ जोबलाङोब्ला जों नोरकावसो ना सोरगोआवसो, नङा होमबा? स' बिनि थाखायनो आंहा गिनाय दङ। जे सिख्ला समावहाय दुस्त' खामानि मावबोबाय, जुलि जाखांनायनि उनाव गोबां पाप सिमान लाबाय ना, जों पाप मावनायफोरखौ जोङो इसोरनि सिगाङाव सिमान लाबाय आरो बेनिफ्राय मावलिया होननानै जों समाय लाबाय, आरो बे पापखौनो जोङो रिपिट खालामनो माने आं गिनाय मोनो। बेनिखायनो लोगोफोर, जोङो गोरोन्थिखौ मावोब्ला जोङो सानस'नो हायियाव मावफ्लाङो, जों मावनो होननानै मावा, नाथाय बुजिखांनायनि उनाव, गियान मोनखांनायनि उनाव रिपिट खालामनो नाङा, बेनो जोंनि देरसिन हुदा। संसार जानायाव दुखुआव सुखुआव जोंनो हौवा हिन्जावनि लोगो नांगौ। हौवा हिन्जावजों जोङो लोगो नांखाथारगौ। दुखुआव सुखुआव जोंनो लोगो नांगौ अरायबो। खैफोद आफोदाव जोंनो ना हौवा हिन्जावनि मदद नांगौ, अनज्लायनाय नांगौ, जोंनो निमाहा नांगौ। जोङो नांलायगोन, खमलायगोन, बोराबलायगोन फंसे बाथ्रायावनो ना, जोंनो निमाहा नांगौ, निमाहा, सरि बिदि नांगौ, नङाबा बोरै न'खर जानो। बेनिखायनो फोथायज्लायनायाव थानांगौ। इसोर गैयाब्ला नोंनि न'खराबो थेर बेथेर जालाङो। बेनिखायनो जेब्लाबो इसोरजों सोमोन्दो था लोगोफोर। जेखि धोरोमावनो थाया मानो इसोरजों जेब्लाबो लोगोआव था। आरो बोसोनाव लिरनाय दं, गोबाङानो मिथिबाय बोसोनाव, गोथार शास्त्रआव, आखल गोनां हिन्जावा न'खरखौ फेदेरलाङो, आमथाय आखल गैयै हिन्जावा न'खरखौ नस्थ' खालामलाङो। स' बे नैबे गोथार बिजाबनिफ्राय लानानै बे मेथाइखौहाय नबजित, नोंथांमोना मिथिगौ, नबजित ब्रादारा आखल गोनां हिन्जाव होननानै बेयो मोनसे मेथाइ सुजुदोंमोन। गोबाङानो जोबोद मोजां मोनदों ना। नाथाय आखल गैयै हिन्जावजों, नांज्लायसुलि हिन्जावजों उखुम मोदायाव थानायानो गाहामसिन होननानै बे मेथाइ सुजुदोंमोन, नैबे गोथार बिजाबखौ लानानै, गोथार बिजाबनिफ्राय सेबखांनानै आरोना। अब्ला नायदो गोथार बिजाबाव मा लिरनाय दं। बेनिखायनो आखल गोनां हिन्जावा न'खरखौ फेदेरलाङो, आखल गैयै हिन्जावफोरा माने न'खरखौ संहारसो खालामो। स' बिनि गेजेराव हौवाफोराबो सासे गारजेन जाबायब्ला, सासे न'खरनि ना गोरा जाबायब्ला, फेमिलि जाबायब्ला, आखल गोनां हिन्जावखौल' नागिरनानै मा जानो, हौवायाबो जानांगोन आखल गोनां। हौवायाबो न'खर दानाय, हौवायाबो न'खरनि लामाखौ गोथों खालामलांनाय, बेबायदि जानांगोन। स' लोगोफोर, भिडिअ'सा बांद्राय गोलाव जाबाय, आङो एसेयावनो दोनथ'नोसै। मानो होनबा आङो बिनानाव रसमाखौ दिनैसिम आं रिकुवेस्ट खालामो, गोबां दुखु दाहानि गेजेरजोंब्लाबो नोङो फैफिन सिस्टार। नोङो खारदों जेबो नङा, नोङो खार। जौ लोंग्रा हौवाजों सान्थि गैयाब्ला खार। नाथाय आं मोनसेल' बाथ्रा बुङो, नोङो गुबुन हौवाजों दाखार। नोङो फै, बेंगलराव थाङो ना, मुम्बाइ थाङो ना, दिल्ली थाङो, थां, खार। नोंहा फिसा सासे दङ, मानो होनबा नों बेखौ जोथोन लानांगौ। नों दिल्ली थाङो, मुम्बाइ थाङो ना, गुवाहाटि थाङो, बेबा बेंगलर थाङो, नोङो थांनानै मोजां कम्पानियाव मावनानै नोङो आरजिनो हानाय नोंहा केपासिटि, बेखौ नागिरनानै नोङो नोंनि फिसानि फरायनाय, नोंनि फिउचारखौ नोङो हारसिंबाबो नोङो दानो नाजा। नाथाय बे नङा नोङो गुबुन हौवाजों खारनांगौ। आं बेखौल' हास्थायो। नोङो खार, नोङो गुबुन जायगायाव थांनानै रां आरजिहैनानै नोङो नोंनि फिसाखौ नाय। आं बुङाखै जे नोङो नोंनि फिसाखौ नाया, बे नङा। खिन्थु नोङो बे खामानिखौ मावनो हायो, नों खारनो गोसो, नोंनि हौवाजों नोङो गोजोन रायजो जानो हायाखै, खारनानै नोङो ना हारसिं सिंगोल खार, नङा गुबुन हौवाजों। आरो बै हौवाखौबो आं बुङो, नोङो बेसे गोबाव बबे खनायाव सिरियै बेबायदि
गुबुन हिनजावजों रायजो जानो आरो रसमा सिस्टाराबो बेसे गोबाव नोङो बे हौवाजों रायजो जानो नेभार रावबो गावनि गिबि हौवा एबा हिनजाव बेखौ गारनानै गोजोन रायजो जानाय जोङो दासिमबो मोजाङै नुहुराखै जास्ट नुदों 1% दङ अब्लाबो एसेग्राब माने पियर माबा नङा सान्थि थानाय जों नुनो मोना गोबां दङ अब्लाबो गावनि गिबि बिसि एबा गावनि गिबि बिसाय बायदि जाखाया इसोरा मानो होनोबा इसोरनि बोर होनायखौ नोङो सिफायनानै नोङो गुबुन हौवाजों एबा गुबुन हिनजावजों नोंहा सान्थि रायजो जानायनि जेबो माबा गैया गोजोननायानो गैखाया मोजांबाबो गाज्रिब्लाबो इसोरा बोर होखाबाय नोंसोर सानैखौ जुलिनि समाव आरो बेखौनो सिफायनानै नोङो गुबुनजों रायजो जानो नोङो सानदोंब्ला इसोरा थरिना आरो ब्लेसिं होबावगोन बेफोरबायदि गोरोन्थि खामानियाव लोगोफोर आं भिडिअसखौ एसेयावनो दोनथ'बाय गोनां जायोब्ला आं भिडिअसखौ लाबोफिनगोन आरो आं रिकुवेस्ट खालामो सिस्टार नोंथाङा आंखौ मेल खालामहर नों जेरावखि गैया मानो आं खोनानो मोननाय मथे बेंगलराव दङ होननानै आङो एसे हमदांनो मोनदों खोनानो मोनदों नाथाय सियर नङा अब्लाबो जिमान हायो हानायखौ आं हेफाजाब होनो नाजागोन नोङो न'खराव थांफिननांगौ आरो मोजाङै ना रायजो जाहैफिननांगौ आरो हौवायाबो जुदि इमान लोंबाय थायोब्ला बेखौ थारला गारनांगौ समाय लानांगौ आरो रायजो राजा दङ न' खाथि खालानि मानसिफोर दङ लोङो ना लोङा बुलायो ना बुलाया दावराव जायो ना जाया रायजो राजाया हमगोन नङा होनबा स' लोगोफोर एसेयावनो दोनथ'बाय आंनि गोरोन्थि जानायाव आंनि बुंलांनायफोराव गोरोन्थि जादोंबा निमाहा बियो जानायखौ नाजाव आरो जायैखौ नागारदो आरो रोङैखौ फोरोंहरदो लोगोफोर थेंक इउ स' माच आंनिफ्राय